हेलो लोगोफोर खुलुमबाय बयखौबो आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायनानै लाग्रोबाय आङो जोङो आधार कार्ड बानायनो फैफिनदों आरोना मैया जायैनि दिनै फैफिनबाय बानायनो बिफाखौ लानानै फैबाय आरोना दिनै जालांसिगोन जाहैदों ओंखायनो बानायनानै लानानै थांसै मानसिफ्रानो गैया दिनैहाय रावबोआनो गैया होनना बुंजायो बे सासेल'मोन नै जाबायबो जोंना बाबुना फिंगार होहोआसै बाबुखौहाय बे दासो 3 इयार्स ना ओंखायनो फिंगार होहोआखै बेखौ बिफाखौ होहोदों जि दुस्थ'खाना मा खालामनो नागिरो नाम चेक खालामहोफिनदों भुल जायोना नामफ्रा ओंखायनो बेखौनो चेक खालामहोदों आरोना नायनानैहाय आधार कार्ड बानायखांनानै फैबाय जों लोगोफोर दा ड्रेस लायनो नागिरदों आरोना बिफाया गोदान नै बिफाया हाफ पेन्ट लानो नागिरदों नालाय ओंखायनो हाफ पेन्ट नायनो दखानाव हाबफैबाय आरो जोङो नैबे मोजां हाफ पेन्ट नांगौनो नैबे माइदि बिदियासो मोजां सिदा हाफ पेन्ट लानो नागिरबाय आं हाफ पेन्ट नायदों रदा नों होननो रोङा दामखौनो बानाय रोङा बियो जि बारा होनो नायबावखादो गांसे लाबावनोबा दस्रा डिजाइनखौ लानायनिबा लादो नायदो फेन दा गोदान मोनखानाय गैया बेलाय मैया लांखादों नोंहा आनसे लानोसै बेखौ लानोसै नो गांनै ब्लेकजों मोजां थफसि नांगौ ने थफसि माखौ नांगौ दे बुंदो बे देद्रायलै बाबा नैबेनो मोजां जागौमोन दै हुरुआसो ने नै हुरु दे नै बाबा नै फिसा खालामजायोनो बाबा फिसा खालामजायोनो सबखौ नुबानो बियो बे उन्दैया मा जादोंथाय सेन्देल र' होमबालाय बेखौ दोनसै दे बाबा दे लाला दे मा बबे बे ड्रेस कमे আছে এটা ক্যাম্পাস আছে ভালো 499 এটা তে আরো দামি না এই যে ক্যাম্পাসের এটা আছে 700 এই দেখেন বুঝতে 700 হ্যাঁ কে आं मोनसेया माखौ लायो itu gimana? 700 campus. Wah. Beku moja mana? Beku? Beku nala Spiderman, Batman. Itu gimana? Itu dalam 3. Sandal. Hah? Sangkazang sian seperti itu lah untuk Purnima pinjam apa Papa jangan sarakan lebih wise yellow color kali ini color lagi happy nah खुसा बाय नोङो सेन्देल मोना खुसा बाय ना हरलाय आप साफ्रामबो गोदान मोनथारो बियो मानसिया लाबाय नोंबो लाबाय फोरखौबो 550 बेखौ लाबाय आं 700
बियो 700 थाबाय आयौ आस्रा 500 सेन्देला ना जां गोजां दामा আপনি 180 দেন এটা 550 দেন नै रैसुमियाव ओंखाम जालांनो हाबबाय आङो ओंखाम जानो थांसै संला ओंखाम जानोसै फैदो बै फांखाया थिंथ' आरो नों जाया माने देव जासै होनबा जाफुंसार papor obe salad bakar ada ya batu tuh ang jagan roh logoफोर ओंख्रिया दाउ आं दाउ फिसायाव अमा जाया बेयाव अमा जाबाय नै बिहा देनो हायासै नै फिसा मारै ओमफ्राय गैला जादो संनो बाबाय जालांखानोसै होननानै जानो नागिरबाय जों हटेलाव ओंखाम संहैनो बाबाय मोनाहांबायना जाग्रोसै होनबा जों लोगोफोर जाखांनोसै केस जायानो गुगोल भिडिअ'आ दहाय उन्दैया केसे माने माबा केसनो गुगोल पे गैया बिसिनावबो दखानानो गुगोल पे गैयासो बिसिना बाबुआ उइ आजा वा आयौ बुदुल मिथिथार नोङो हो के मानखो फैदो फैदो बाबा थांसै फैदो बाय बाय होनदो handshake होनदो मा गिबाय बेबो होनो होननायखाय थादो नोंस्रा थोब मोनाबोलायबाय आरोना जों लोगोफोर बाजाराव थांनाया एकदम हटेलावबो ओंखाम जाबाय संनानै जाहैनो बाजबाय होननानै हटेलाव जाबोबाय आरोना हटेलाव जाबोबाय जोङो ओमफ्राय नै थफ्लाफ्रा सेस मा दंथाय जाग्रा जुग्रा फिथाइ सामथाइ आपेल दंब्लाजोबो दे मोनाबायबो लोगोफोर भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'सै लोगोफोर आरो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालामनानै होदो आरो अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होब्लानो जाबाय लोगोफोर भिडिअखौ एसेयावनो दोनथ'सै लोगोफोर बाय गुड नाइट